गुड मर्निं लोगोफोर। एकदम मैयानि मोनानि समाव थांलायबाय, ओमफ्राय सोरांनाय लोगो लोगो भिडिअ खालामलायबाय आङो। नै बादारजों देलाय मालाय थांनो नागिरदों हाथिमारायाव। आनै मोनाव मैया बे न'खरसेनावल' बेरायनानै फैनो हाबाय आरो जोङो एसे बे बाजैया साम' इरि दाननानै मोनाद्रायबाय। थांनायाबो जों 6थासो जाखादों खोमा थांनाया, जेनेबा 6थाबा दा मोनाया नालाय। ओमफ्राय इयाव थांनानै इयावनो इसिनावनो मोनाखाबाय। ओमफ्राय आनै मोनाव थाङासै, ओमफ्राय दिनै थांफिनसै। थ'दो बिदिब्ला नायलांबाय थादो, देखायनोसैलाय एसे। सान्दुं जि दुंदों, अयथासार सान्दुं गोसा। थांबाय थानोसैलाय। बेरायनायानो बेरायनाय, न'आवनो सानसेबो थाथेरनो मोना आरोखि। बेरायबा एकदम ओरैबा ओरै बेरायबा मेरला दंबावोसो। ओमफ्राय नै बाजै बे गस्लाखौ ना नैबे बिराद मोजां जोबोद बारो। मोजां बारा मबाइलाव मोजां नुवाखै खोमा, गोजाननिफ्राय जाबायना, ओंखारबाय थानो हाला। दखानाव मेथाइ लांफैबावबाय नै नै निमकि रना मिथाइ बानायासे ना सेन्देल फराय ना ना फराय मिथाइ बानायासे কি মিঠাই তো সিংরা নাকি रुटि সবে বানাবা জানি না रुटि मिथाइ बानायासे। ओरै ओंख्रि संगासिनो आरो नै पुरि হাতীমাৰাৰ দোকান। আগতে আমি থাকাত নাছিল কে না দোকান, এতিয়াহে হৈছে চব। उन्दै उन्दै समाव गैयामोन आरो ओमफ्राय बोसोरबा 6 बोसोरसो जाबाय आरो बे दखाना जानाया। लाबाय बिउटि मलाव थांनो नागिरदों, मेथाइ लानोसै। थांनो सोरनाव हाथिमारानि मादै आरो फै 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 मोनफैबाय। एकदम गोदोनि आंनि न' आरो बियो। गोदो आं बेयावसो थायोमोन, गोदो जोंहा बेयावसो थाफैखायोमोन। माइरं जावनो सोरनाव दंग'बो स्राय स्राय दंलायो आरो बेयाव गोदो ना हमोमोन, खथ' ना मोनोमोन। दा मोनना मोनाथाय? मोनो दुब्लियाव ना मोनो ने मोनो। आनैमोननि न'आव मोनफैबाय आरो नै मालाय गय बागान जाजोब्बाय। बहा जानांगौलै सुमफ्राम जानांगौ नै सुमफ्राम सुमफ्राम दङ, लेरख' फिथाइबो दङथ'। मानो एफा लाजियो? नै साहा लोंनो नागिरबाय जों आनैमोनाव फैनाय मोनसै आरो एसे हामा बेबायदि होननो। आंनि बिनानाव आरो बियो आमाइनि फिसाजो, ओमफ्राय सासेया ओइ न' सिङाव दङ, दा देखायगोन आं र'। साहा मोनलोंबाय आरो नै आनैमोनाव फैनानै। ओमफ्राय नै बेहाबो जाबाय, नै बेबो आंनि बिनानाव, सिख्ला देरथारबाय। आं आगोलाव हाबा जाबा उन्दैथारसोमोन। सोरबायदिमोनथाय? बेबायदिमोन खोमा ने ना एसे देरखाबायमोनथाय ना दिबिया बायदिमोन? दिबिया बायदिद्राय नङामोनलै, एसे देरखाबायमोन। नै बेबो आरो होननाय नैबो बिनानावा आंना नायदोब्रा एसे। बिउटिया एबार 10आव मोनबाय ने, 9 खाल मानसि 10 मेट्रिक होनो मोनथारसिगोन, बेवायबो मोनथारसिगोन र' जोंहा। साहा लोंखां इरिखां नाजों जानो मैथा खानानै लांसै लोगोफोर। नै ओमफ्राय जि मोजां अशक फुल बारनानै दं आरो औ नै जि मोजां मोजां बारनानै दङ। ओमफ्राय दा मैथा खानोसै जोङो, मैथा गोजा जों नाजों। नायाथ' दाख्लैनो लाबोनाय। मैथा गोजाया अबाव दं? आयु एफा गोथौआव। मैथा गोजायाबो नै जि मोजां मोजां जानानै दङ। खानोसै जोङो बेखौनो, नाजों जाहैसै गोथावनो। न'जोंनो नांजाबनाय नै मैथाया जि मोजां जानानै दङ। एल'बेरा बिफाङाबो राजोबनानै दं नै, जि गोरलै गोरलै आरामनो। गायनानै जानो रोंबा नै न' खाथियावनो फांसे फांनैयानो मेरला थैयो। बेबायदि फांथामसो थाबानो बोथिसे जागासे आराम जाखायो आरो। फांबैसे बे बिफाङा? ए फांसेल' नै बे बिफाङा फांसेल' दे लोगोफोर। नै एल'बेरा बिफाङाबो जि मोजां दं, लाना थांनांसिगोन। थांनोसै बाय बाय। बिउटि अबाव थांखो? नुहुरला नै नै थांसै दा बेलासियाव न'आव थांसै आरो आंबो। हायदै गोदो उन्दैयाव बेयावनो थायोमोन जोङो, आमाइमोननावनो बेयावनो थाफैनाय नालाय। दा जोंहा मोनसे खामानि दंबावो, जोग्लावरि ओमफ्राय माबा माबि लायबावनांगौ आरो जोग्लावरि जारि दाउजों जानो हनै। मालदांफारानिफ्राय जों थांनो ओंखारबाय आरो नै लोगोफोर, एकदम थांसै गालांसैलाय, मालाबा फैनोसैलाय, लोखि फुजाबा फैनोसै। मालदांफारा नङाबा माथो बेलाय? बेबो मालदांफारा, बेबो मालदांफारा। ओमफ्राय लोखि फुजा जायो नालाय खैला माबा लाव गामियाव देनां लोखि फुजा जाबा फैफिनसैलाय आरो एकदम लोखि फुजा जाबाय सप्तासे थाफैनोसै। नै लोगोफोर फैयै फैयै मोनफैफिनलायबाय एकदम आंनि आंगोनि आंगो देरायाव आरोखि। ओमफ्राय आङो माबानिफ्राय लावगाव। लावगाव बाजारनिफ्राय सिबुं मैगं लाना फैबाय, ब्रयलार एसे लाना फैबाय, बेखौनो दा मोनायाव संसै। अब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय जामाय जियामोन आरो लोगोसे लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय एकदम साबायखर थाबाय आरो बाय बाय। दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय आङो।